सान सुथुरजों बुख्रुब जानाय गासै दुखु दाहाया दिनै दैयावनो थांनायनि दिनैनि दिना बेखौ दिनै जों बारग' एनडिएफबि आ सम बारनायजों लोगोसे बुंनो बाध्य जादों। गोथार सिमां दङमोन बे सिमाङा गासिबो थेर बेथेर जानायखौ जों नुनानैनो दिनैनि तारिखआव दिनै जों बुंनो गोनां बाध्य जादों। प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथाङा बुंगासिनो दङ मोनफ्रोम बाइकनि सिगाङाव बिथाङा बुङो जे जोंनि गेजेराव सान्थिया फैबाय। नोंथाङा जि सान्थिनि बाथ्रा बुंबाय थादों जों बुजि मोनदों बारग' एनडिएफबि आ हाथियारनि संग्रामखौ एनडिएफबि आ बाध्य जानानै खालामनो गोनां जादोंमोन। गोसो गैयाब्लाबो आखायाव हाथियार हमनानै जातिखौ फोथांनो बाध्यनि थाखाय ओंखारनो गोनां जादोंमोन। रोजा रोजा बर'नि बिर जोहोलाव मुंख्लंफोरनि गोथार सिमां गोथार थांखिया थेर बेथेर जानाय दिनैनि सानटाव बर'नि बिर जोहोलावजो मुंख्लंफोरनि गोथार सिमाङा खेसेर हाब्रुआव गारजानानै दोनजानाय दिनैनि सान एनडिएफबि नि सोमावसारनाय अर्थात बर' हारिया जाति बायदियै थांना थानो नागिरनायनि जि मोनसे दावहानि जारिमिन सोरजिदोंमोन बे जारिमिनाव रोजा रोजा बर' रायजो राजाफोरा सुथुरजों बुख्रुब जानाय गासै दुखु दाहाया दिनै दैयावनो थांनायनि दिनैनि दिन दा बेखौ दिनै जों बारग' एनडिएफबि आ सम बारनायजों लोगोसे बुंनो बाध्य जादों। हाजार हाजार बर' आइजोफोरा खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांदों। बे खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांनाया गासैबो ओरैनो दैयाव थांजोबनायनि दिन दिनैनि दिनखौ दिनै बारग' एनडिएफबि आ बुंनो बाध्य जादों। आरो जों ओरैनो बुङाखै जोंनि बे सम बारलांनायाव जेसेबांखिनि जों नुदों जोंनि हास्थायनाय आरो लुबैनाय जोंनि जि मोनसे गोथार सिमां दङमोन बे सिमाङा गासिबो थेर बेथेर जानायखौ जों नुनानैनो दिनैनि तारिखआव दिनै जों बुंनो गोनां बाध्य जादों। दिनैनि साना बर' जातिनि थाखाय अर्थात बे बिटिसि हालामनि थाखाय आनलाखि मोनसे दिन होननानै दिनै बारग' एनडिएफबि आ बुंनो गोनां बाध्य जादों। आरो दिनै बे आनलाखि दिनखौनो आरो दिनैनि बे दिनटाव बर'नि गोथार बिर जोहोलावजो मुंख्लंफोरनि थांखिया थेर बेथेर जानाय दिनखौनो दिनै गोबां दैदेनगिरिफोरा सान्थिनि दिन होननानै दिनै बुंनो नागिरदों। आरो बै दैदेनगिरिफोरखौ दिनै जोङो बुंनो हास्थायदों जाय व्यक्तिफोरा दिनै नंखायखौ मिसा बाथ्राखौ दिनै बुंथाब सैथो होननानै देखायनो नागिरदों। जाय दैदेनगिरिफोरा दिनै सान्थि फैबाय होननानै एनडिएफबि नि 33 बोसोर गिख्रंथाव मोनसे हाथियारनि संग्रामखौ दिनै असान्थिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों। बैबायदि दैदेनगिरिखौ दिनै जों बुंनो हास्थायदों। जोंनि गेजेराव दिनै सान्थिया फैयाखै। प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथाङा बुंगासिनो दङ मोनफ्रोम बाइकनि सिगाङाव बिथाङा बुङो जे जोंनि गेजेराव सान्थिया फैबाय। नोंथाङा जि सान्थिनि बाथ्रा बुंबाय थादों जों बुजि मोनदों बारग' एनडिएफबि आ जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय जि मोनसे हाथियारनि संग्रामखौ एनडिएफबि आ बाध्य जानानै खालामनो गोनां जादोंमोन। बै समनि बर' जोहोलावफोरा गोसो गैयाब्लाबो आखायाव हाथियार हमनानै जातिखौ फोथांनो बाध्यनि थाखाय ओंखारनो गोनां जादोंमोन सेक्रिफाइस खालामनो गोनां जादोंमोन। बै समखौ दिनै नोंथाङा असान्थिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों। प्रमद बर' दिनै जों नोंथांखौ बुंनो नागिरदों नोंथाङा जे मोनफ्रोम बाइकनि सिगाङाव सान्थि फैबाय होनना बुंनो नागिरदों। सान्थिखौ दिनै रावबो मोनाखै प्रेक्टिकेल राव सान्थिखौ मोनदोंबा दिनै नों व्यक्तिया मोनदों जायनि सिगाङाव दिनै एस्कर्ट खारदों जायनि उनाव दिनै एस्कर्ट खारदों जायहा दिनै हाजार हाजार कोटिनि दिनै बिगोमा जादों जाय व्यक्तिया दिनै हाजार हाजार दिनै धन सम्पति खामायनो हादों बैबायदि व्यक्ति अर्थात नोंथांमोना दिनै सान्थिखौ मोनदों। बेवहाय हारसिं मोननाय सान्थिखौ लानानै जोंनि समग्र हारिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव सान्थिया फैबाय होननानै बुंनायनिफ्राय दिनै प्रमद बर' नोंथाङा गोजानाव थानांगौ। बे 2020 मायथाइनि 27 जानुवारि अर्थात दिनैनि तारिखआव जि सुक्ति जादों बे सुक्तिनि गेजेरजों दिनै फेरलेबसेबो सान्थि जोंनि गेजेराव फैयाखै। प्रमद बर' दिनै 17 बोसोरनि सिगां जोंनि गेजेराव बेबायदि नुफेरि माखासे जाथायफोरा दिनै जादों। साहा खोन्दोआव थानाय जोंनि थागिबि फिसाफोरखौ दिनै आलाय आथानि दिनै न' बां सिफायनानै होखारदों। सान्थिया फैदोंना फैयाखै दिनै बै व्यक्तिफोरनियाव सोंनानै नायथां अब्ला दिनै नोंथाङा बुजि मोनगोन। दिनै जेलाव जायफ्रा दङमोन गोरोबथानि सिगां बिथांमोना जेलावनो थाबाय थानो गोनां जादों। सान्थिया फैदोंना फैयाखै दिनै बै व्यक्तिफोरनियाव सोंनानै नाय। दिनै बै बिमा बिफानियाव सोंनानै नाय जाय बिमा बिफाया दिनै हारिनि थाखाय गावनि गथ'खौ अराय समनि थाखाय नागारबाय बिथांमोननि गथ'फोरा मुंख्लं जाबाय बै बिमा बिफाफोरखौ दिनै सोंनानै नाय सान्थिया दिनै फैयाखै। हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ दिनै सोंनानै नाय सान्थिया दिनै फैयाखै। मानो होननानै बुङोबा जोंनि थांखिया दिनैसिमबो जायाखै। बर' रायजोआ जि आलादा रायजोनि मोनसे जि सिमां नुदोंमोन बे सिमाङा दिनै थेर बेथेर जानानै दङ आरो बे सिमां बायफ्लेनायनि थाखाय बांसिनै दिनै बर' रायजो राजाफोरा असान्थि जानानै दङ। दिनै प्रमद बर' नोङो मा बिथिंजों दिनै सान्थिया फैबाय होननानै बुंनो हादों मा बिथिंजों दिनै नोङो सान्थिया फैबाय होननानै बुंगासिनो दङ। नोङो बुंनो नागिरदों एनडिएफबि नि जे मोनसे जातिखौ फोथांना लाखिनायनि जे मोनसे दावहा बियो मोनसे असान्थिनि दावहामोन होननानै नों बुंनो नागिरदों। बेलटिनि जि मोनसे हाथियारनि संग्राम खालामनाय जातिखौ फोथांनो नागिरनाय उपाय गैयैयाव हाथियारनि संग्राम खालामनो गोनां जानाय दावहारुफोरखौ नोङो असनमान खालामदों। जोंनि नांनाया असान्थिनि नांनायमोन होननानै नोङो डिक्लेयार होनो नागिरदों। नाथाय नोंहा खर' गैया नों बुजियाखै। भारत सरकारा जोंनि नांनायखौ रिकगनाइज होदों जायनि थाखाय जोङो फर्मेल सिजफायार खालामनानै डेजिगनेटेड केम्पआव दोनदों। जोंनि समयसाखौ समाधान खालामनो इन्टारलिक्युटर भारत सरकारा
सरकारा जोंनो थिसनदोंमोन दिनै भारत सरकारा गनायदों गोबां बिउरोक्रेट्सफोरा दिनै बुंनो गोनां बाध्य जादों बर' हारिया बेबायदि मोनसे पर्यायाव मोनहैबायमोन जाय समाव दिनै हाथियार हमामोनब्ला नोंथांमोना नाङामोनब्ला जुजियामोनब्ला दिनै बेबायदि अबस्थायाव नोंथांमोना सफैनाय नङामोन समानो दिनै थिनदों बयबो दिनै रिकगनाइज होदों नाथाय नों सासे बर'निनो दैदेनगिरिमोन नोङो नोंनि खुगानिफ्राय दिनै बेबायदि रावा ओंखारनायखौ बारग' एनडिएफबिआ हजम खालामाखै बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ जों दिनैनि तारिखाव नोंथांखौ दिनै गोरा गोख्रोङै बुंहरदों एनडिएफबिआ बेबायदि सुक्तिखौ दिनै खालामनो गोसो गैयामोन जायनि थाखाय जोंनि सिग्नेटरि जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनैसिमबो जेलाव दङ जायनि थाखाय जोंनि बिर जोहोलाव लोगोफोरा हारिखौ अननानै गावखौ बावसोमनाय लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जों बेबायदि सुक्तिखौ दिनैनि तारिखाव मोननाय भारत सरकार आसाम सरकारा होनाय आरो प्रमोद बर'आ लाबोना होफैनाय बे सुक्तिखौ दिनै एनडिएफबिआ मालाबाबो लुबैयाखैमोन दिनै जोङो सम बारनानै जों गोसोखांदों मा इमारजेन्सि जानाय दिनै एबसुआ बेबायदि गोदाव सोराव सुक्तियाव दिनै साइन खालामनो बा बेबायदि गोदाव सोराव सुक्तिखौ दिनै जोंनि गेजेराव लाबोना होफैनाय बे परिबेखौ लाबोनो दिनै प्रमोद बर'आ बै समाव एबसुनि आफादगिरिमोन बे मा इमारजेन्सि जानायमोन दिनै इमारजेन्सिब्ला दिनै एनडिएफबिआ दङमोन जोङो गोदान रिक्रुइट खालामनो हाया जोंहा केम्पआव थानाय सेंग्राफोरनि अनजिमाया खमायलांबायमोन जायफोरा दिनै सिगां सिसफायाराव फैनाय गबिन्दनि ग्रुपनि प्रग्रेसिभनि बिथांमोननि गोबां जोंनि दावहारु लोगोफोरा न' बां जानानै न'खराव थाग्रा जाबायमोन गोदानै जों रिक्रुइट खालामनो हायामोन बेबायदि परिबेआ जोंहा दङमोन इमारजेन्सिया जोंहा दङमोन जोंहा गोबां दैदेनगिरिफ्रा केस दङमोन केसफोराल' उइथड्र जाबानो जाबाय होननानै जाथिनि बे सोमावसारनायाव दुखु दाहा लानायखौ थेर बेथेर खालामनानै एनडिएफबिआसो सिगाङै सुक्तिखौ खालामनो हायोमोन नाथाय जों गङाखैमोन जों खालामाखैमोन दिनैनि तारिखाव जों सम बारनायदों बुजि मोनदों प्रमोद बर'आ बिटिसिनि चिफ जानो थाखाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमोद बर' बिटिसिनि चिफ जानो थाखाय रायजो राजानि दुखु दाहा लानाय एनडिएफबिनि बेसेबांबा गिख्रंथाव दुखु गोनां जारिमिन सोरजिनायखौ दिनै थेर बेथेर खालामदों दिनै जों बुंनो बाध्य जादों आरो जारिमिनखौ जों नायफाफिनदों जारिमिनखौ नायफाफिननानै दिनै जों बुंनो बाध्य जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिनाव दिनै बानसुआ बे खोथाखौ बुंदों भयसाल' आंनि नाथाय रावा आंनि नङा गारबोनाय जारिमिनखौ बिथा खालामनानै दिनै बुंनो बाध्य जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारबाय जोंहा जिखिनि दङमोन गासैखौबो जों सावग्लुं सावसि खालामबाय दालां दंमोन बेखौबो सिफायनानै लाबाय एलपि स्कुल दंमोन बेखौ सावनानै लाबाय हस्पिटाल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय मोजांमोन थांखिया जों जेब्ला आलादा रायजो मोनगोन अब्ला जों गावनि बायदियै गासैखौबो सोरजिनानै लागोन हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ सोमावसारनायाव बाहागो लाहोबाय आइजोफोरखौ बिसांहालागि मोबिलाइज खालामबाय बेटेलियनफोर जुदि थाङोब्ला बानलु गुन्दै देनानै बिथांमोननि मेगनाव सारनानै हो बिसांहालागि अर्गानाइज खालामबाय बर' आइजोफ्राबो बाहागो लाबाय बै समाव बेटेलियनजों आसाम पुलिसनि राइफलजों गोबां जोंनि बर' सुबुंफोरा जिउ बावनो गोनां जादों बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लाबाय मा लाबोना फैखो बिएसि लाबोनानै होफैबाय बिनि दायनिगिरिया सोर जारिमिना दिनैबो बुंगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरानो दिनै बेखौ खालामदों बिनि उनाव जों नुदों बर'नि जि जारिमिन बेलटि आलादा रायजो नांगौ होननानै संग्राम खालामबाय संग्राम खालामनानै दिनै आलादा रायजो मोनाखै बिटिसि मोनबाय बे सुक्तियाव खिन्थु सापर्ट अफ लेटाराव एबसुनिफ्राय दिनै लाइजाम माने सापर्ट अफ लेटार हिसाबै हराखै बेखौ जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि मिडिया बाइट होनायाव जों गम मोनगासिनो दङ